दे हाय होन हेपि बैसागु होन हेलौ गाइस नोंथां बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेयाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामथावमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै बैसागोनि 2 तारिख आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअखौ आं फुङावनो स्टार्ट खालामबाय ओमफ्राय नै जोंहा आबौ सासे दं आरोना बेनो आङो बेदर भाजि एवनानै लाना फैदों होनो थाखाय ओमफ्राय नुहुरदा भिडिअ इसानि न' खाथि मोनफैबाय आङो ओमफ्राय बेदरखौ होनानै थांग्रोनोसै आरोना दिनै जोंहानाव रायजोफोरबो हाबगोन आरो मोसानो ओमफ्राय आं नोंथांमोननो बेखौ दिन्थिलांगोन स' दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो टिक्लु टिक्लु गथ'फोर फैदो नै जोब्बाय मोसाला जाबाय बागुरुम्बा हाय बागुरुम्बा दे मोजाङै दासो दुगैखां लोबखां स्र' जाबाय आरोना ओमफ्राय भिडिअखौथ' आं दहाय फुङावनो स्टार्ट खालामखादोंमोन ओमफ्राय दहाय जानाव गथ'फोरबो मोसाना थांखांबाय आरोना ओमफ्राय आङो बेखौ ओरैनो ससे भिडिअ लानानै नोंथांमोननो देखायबाय ओमफ्राय दा दसे थानानै रायजोफोरबो हाबफैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो गामियाव माबायदि बैसागुखौ फालियो माने बयनिबो न'खराव हाबै बिदिनो मोसायो नालाय रायजोफोरा ओमफ्राय दा जोंहानावबो दिनै हाबफैगोन आरोना ओमफ्राय भाजि साजि एवगासिनो दा 8 खरजों माने मोनसे जायगायावनो होगोन आरोना ओमफ्राय जोंहा बिजावजालि लाहानाव जादों आरो जायगाया ओमफ्राय जोंहानाव जास्ट मोसानानैल' थांगोन आरो ओमफ्राय हजोंहाय भाजि साजि बिदि जानायखौ खालामगोन ओमफ्राय आं नोंथांमोना देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय राजाफोरनि बेदरा ओमफ्राय साहा फुदुंगासिनो इसानाव हाबैजोब्बाय ओमफ्राय जोंहानाव दसे उनाव मोनहैसिगोन आरोना लोगोफोर रायजोनि मोसानाया ओमफ्राय आं नोंखौ जोंहानाव मोनहैबाथाय खिथागोन न' खाथियाव मोसाबाय
बे आलासि आरो बे आलासिनो खनसे बाहालाबायसो मोसाना होनाया एसे बुंना होदो दा दे बुंनालाय आबुनि लगन जों गाइस नै बिसोरो जोंहानि आलासि आरोना बरदल'निफ्राय फैदों बिसोरो धेमाजि बरदल'नि ओमफ्राय मा होनो बिसोरो बर' नङा आरोना आसामिससो ओमफ्राय जोंनि बर'नि मोसानायखौ नायनो लुगैथारनानै जोंहानाव आलासि जानो फैदोंमोन आरोना बेनिफ्राय बिथांमोनाबो जोंनि रायजोनि मोसानायखौ मोजां नुनानै मान होदों आरो बिदिनो रायजोफोरनि सिगाङाव हान्थु खेरायनानै बिसोर गावसोरनि मानखौ बाउदों आरोना नै लोगोफोर नायलांबाय थादो स' गाइस नै रायजोफोरनि मोसानाया जोब्बाय आरोना ओमफ्राय थांनो ओंखारबाय ओमफ्राय मना लालायना खनसे मोसाबावबाय आरोना आलासिफोराबो बिराद रंजाबाय जोंहाना बेनिफ्राय जोंबो बिराद रंजाबाय आरोना लोगोफोर लोगोसेनो गोदान बोसोरनि गेदेरफोरनियाव एसे बोरबो लाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बिदिब्ला बाय बाय